Anjana Najari, Gundi, Thali, Seithali, आं बिदि होनो नैबे भिडिअखौ लाबोआखै अपारेशन सिन्दुर पाकिस्तानाव एयार स्ट्राइक फिन इन्डिया खालामहैबाय आं नैबेखौसो लाबोनो नागिरदोंमोन खौरांखौ मोगामोगि नाथाय मा जाहैबाय मोनसे समावहाय खैला मैलायावहाय माखासे इउथ्सफोर आरो माखासे पार्टिनि इलेक्शन केम्पेइन बानायदोंमोन नैबेवहाय सासे मानसिया लिरदों एमजे उन्दा वान साइड पार्टी एक्सेट्रा लिरबाय थाबाय बिदि बुंग्रा गोबाङा थाखायो बेखायनो आंबो जेबो रिप्लाइ होआखै दरखारबो गैया आरो आं नैबे अन्जना नार्जारिखौबो रिप्लाइ होनो दरखार गैया नाथाय मानसिखौ नायनो समायना बिउटिफुल नुदों नालाय ओमफ्राय जोंहाथ' गुन्दा होनजाबाय जेथिया साननानै लाबाय बिनि नोजोरावथ' दे ओमफ्राय नैबे नोंल' मोजां जाबानो जाबाय गुन्दि दाजाथार गुन्दि दाजा मोजां जा आरो अबेबा नुबावदों आं मोजां न'आव हाबहैग्रा इसोर खुलुमग्राया फाग्लि बिदि बुङो नामा दे जे जागोन जाबाय बुंफ्लांबायबा जेबो नंला दे जिखुनु जा मेन खौराङाव फैनोसै अन्जना आयु मा समायना नोंलाय दे जेबो नंला थाथ'दो मेन खौराङाव फैनोसै पहलगामनि एटेकनि उनावहाय फिन इन्डिया एयार स्ट्राइक मिसाइल स्ट्राइक खालामदों जेरावहाय ओरैबायदि शकिं ओरैबायदि डेस्ट्रय जादों जायगाया माने वर्ल्डआनो दिनैनि दिनाव इन्डियानि मा मिसाइल इउज खालामदों नैबेखौ कुइसन जागासिनो दं दासिमाव ओरैनो मोनलांगोन एन्सारा खिन्थु दासिमाव एयार स्ट्राइक दा खौरां गोबां खौरांखौ एनालाइज खालामनानै नायनानै नुदों उमुगाव बिदि 30सोआ एक्सट्रिमिस्टफ्रा थैबाय टेररिस्टफ्रा थैबाय बेफोरबायदि 30नि खम थैदों 30नि बाराबो थैदों गोबां खोथा बुंदों नाथाय एक्जेक्ट रिपर्टखौ जों मोननो थांगासिनो दङ खौरांफोरनि गेजेरजों दा एयार स्ट्राइकआ बोरै होदोंमोन बोरै जाखो मारै बेफोरनिनो ससेब्लाबो खौरां आं नोंथांमोननि गेजेरावहाय लाबोनो सानदों मानो होनोब्ला नैबे जाहैबाय अपारेशन सिन्दुरखौ मानो नाम होनाय जादों होनोब्ला मरने के बाद भी सिंदूर को मिटाया नहीं जाएगा बा मिटाया नहीं जाता बे नैबे माबाखौ लानानै नैबे जायनाखि अपारेशन बेखौहाय अपारेशन सिन्दुर मुं दोननानै फिन पाकिस्तानावनो हाबनानै एटेक खालामदों जोंना इन्डियान आर्मिफोरा गोबाङा बुंदों जय हिन्द भारत माता की जय थ' जेबायदि मा खालामदोंमोन उदखारिफोरा बेखौहाय गोख्रोङै फिननाय होनो नरेन्द्र मदिनि दैदेननायावहाय नैबेखौ जों नुनो मोन्दों आरो आं फुटेजफोरखौ माखासे होलांनि We begin Sky News at 10 with breaking news. India says its military has struck 9 targets in Pakistan and in the disputed region of Kashmir. At least 3 people are reported to have died. India's Ministry of Defence says it targeted militants it blames for an attack in Kashmir in which 26 people were killed last month. There will be a heightened sense, as far as India is concerned. While the Indian Army says justice is served, the important work begins now because Pakistan has been, in fact, threatening, has been posturing for Pakistan right now. It all depends on where we go from here on the escalatory ladder. Very, very correct, Ankit. These initial moments are going to be the most critical, the most crucial, the most tense because Pakistan at this point of time, while the world is flooded with images of the Indian missile strikes, will, in typical playbook fashion, look to impose some kind of a visible retaliation, whether at the LOC or in some other part of India. What they choose to try and target is not clear just now. What we do know is that they've already started
started flooding in a great deal of misinformation about, two Indian jets being shot down or the Srinagar base being bombed. They're using, old footage to suggest, damage has already been caused, etc. So we've got to be very, very careful at this point of time. The confirmation coming in from the other side, of course, is that 3 Pakistani cities in POK have been hit. Murid K in Pakistani Punjab has also been hit. There's a confirmation of that, though that has not been named. Neither of the other cities are named by the Indian side. We're also getting information, Ankit. You'll get that breaking piece of information in just a short moment from now. I've just put it out into the system of the weapons that India very